पार्लियामेन्ट सोलिगासिनो दङ आरो फैगौ 13 तारिखआव बे पार्लियामेन्ट सेसना जोबगोन आरो बे पार्लियामेन्ट सेसननि गेजेरावनो बड'लेण्ड रायजो दाबिनानै फिन खेबसेबाव भारतनि केपिटेल आरो पार्लियामेन्टनि खाथिसिन जायगायाव थानाय जन्तर मन्तराव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बेयाव धरना हाबाफारि लानाय जादों आरो बे धरनानि गुबै थांखियानो जाबाय जे गोख्रैनो जोंनि जि गोजामसिन दाबि आरो बर' हारिनि बर' सुबुंफोरनि बयनिख्रुइबो गिदिरसिन सिमां आरो जि एसपिरेसन आलादा रायजो बड'लेण्ड दाफुंनानै होनांगौ बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय राजनैतिक आरो संबिधानिक अधिकार कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि थाखाय एसटि हिलनि जि स्टेटास बे गासैबो मोनथाम दाबिखौ लानानै दिनै विदर्भ आरो बड'लेण्ड कुकिलेण्ड गोरखालेण्ड जथायै बेयाव सोमावसारनायनि हाबाफारि लानाय जादों आरो बे सोमावसारनायनि हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकारखौ खनसेबाव जोङो आपिल खालामनो नागिरदों जोङो दाबि दैखांदों जे 2014 सनाव भारत सरकारनि बै समनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट राजनाथ सिंहआ आरो मोनसे समनि हम मिनिस्टार आरो आथिखालाव डिफेन्स मिनिस्टार बिथाङा जोंनो प्रतिश्रुति होदोंमोन बिजेपि दला जोंनो प्रतिश्रुति होदोंमोन लिरनानै होदोंमोन जे बिजेपिया सरकाराव फैयोबा आलादा रायजो बड'लेण्डनि जेंनाखौ सुस्रांनानै होनाय जागोन नाथाय दिनै बिजेपिनि जि NDA 1 बे सरकारा दिनै जोबलांबाय जोंजों सावरायाखै नङा खेब 8 थांनाय समाव भारत सरकारा जोंजों सावरायदों पलिटिकेल लेभेल ट्राइपार्टाइट टकआव जोंजों जिरायदों आरो बे सावरायनायाव बुंदों जे गोख्रैनो बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनाय जागोन होननानै राजनाथ सिंहआ 2018नि 19 नभेम्बरनि लास्ट जि ट्राइपार्टाइट टकआव बेयाव बुंदों आरो दिनैबो भारत सरकारनि अफिसारफोरा भारत सरकारखौ सामलायग्रा जायफोर दैदेनगिरिफोर दङ नेताफोर दङ इन्टारनेलि आरो एक्सटार्नेलि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो AB माथुर इन्टारलिकुटारा NDP प्रग्रेसिभ NDPजों दिनै रायलायगासिनो दङ आरो बिथांमोना बुंदों जे आथिखालनि जि हम मिनिस्टार आरो आथिखालनि भारत सरकारा गोख्रैनो बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनो थाखाय राजि जाबाय बिथांमोना सुस्रांनो थाखाय हाबा मावनो थाखाय जोंखौ बिबान होदों बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों नाथाय दिनैबो जोङो गोजोननाय जों लानो हायाखै दिनैबो जोङो रोखा लामाखौ नुवाखै जे बबे लामाजों बबे मेकानिजमजों बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांगोन आरो माब्ला सुस्रांगोन जों लुबैदों मेक्सिमाम लेभेलनि बर'नि एसपिरेसन बर'नि हा हु बर'नि राव थुनलाइ बर'नि अस्तित्व बर'नि जि सेफगार्ड बर' हारिनि थांना थानायनि गासैबो बिथिङा जेरै फुलफिल जायो बर' हारिया जाहाथे उदाङै थांना थानो हायो बर'नि आइडेन्टिटिया जाहाथे सेफगार्ड जायो बर'नि जि आनइमप्लयमेन्ट बर' मिडियाम बर' लेंगुवेज बर'आ जे दिनैबो दुखिया गोरिब गुन्द्रायाव रायजो जानानै दङ बर'आ जे दिनै जेंना दङ बे गासैबो जेंनाया जाहाथे एड्रेस जायो रिड्रेस जायो जोबस्राङो आरो बे जेंनाफोरखौ जोङो मोजाङै सुस्रांनो हायो बेनिनो जि आल्टिमेट जोंनि जि डिमान्ड बे डिमान्डआनो जाबाय आलादा रायजो आरो उइदाउट सेपारेट स्टेट बड'लेण्ड बिनि अनगायै बर'फोरा मालाबाबो उदाङै जोङो थांना थानो हानाय नङा दा बेखायनो भारत सरकारा जोंखौ फोरमायदों जोंजों सावरायदों जे बड'लेण्ड जेंनाखौ गोख्रैनो सुस्रांनाय जासिगोन नाथाय जोङो डिमान्ड खालामदों जे गोख्रैनो बड'लेण्ड जेंनाया सुस्रांजानांगौ आरो मेक्सिमाम लेभेलनि बर'फोरनि एसपिरेसना हप्स एन्ड एसपिरेसना फुलफिल जानांगौ आथिखालाव जोङो नुदों जोङो खोनादों गोबाङानो बुंदों जे बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि मुङाव सोरबा बुंदों उमुक ग्रुपजोंसो बड'लेण्ड जेंनाया सुस्रांजागोन सोरबा बुंदों जे जोंजोंसो सुस्रांजागोन सोरबा राजनैतिक दैदेनगिरि जायफोर दिनै BTCखौ सालायबाय थादों बै नेताफोराबो बुंदों जे बड'लेण्ड जेंनाया उमुक ग्रुपजोंसो सुस्रांजागोन दिनै मोनसे मोननै मोनथाम ग्रुपआ आलादा रायजोनि डिमान्डखौ गारबाय आरो बेनिखायनो सुक्तिया बिसोरजोंसो जासिगोन थामथि बर' गोरोबथानि सुक्तिनि मुङाव दिनै माने सुबुं सांग्रांथि मेल खुंनायबो जोङो नुदों दा जोङो बयनिसिमबो जोङो स्पष्ट भाबै बुंनो नागिरो रायजोफोरनो जोङो क्लियारिफिकेसन होनो नागिरो जे भारत सरकारा बुंदों AB माथुराबो बुंदों भारत सरकारनि हम मिनिस्ट्रिनि अफिसारफ्राबो बुंदों जायफोर बे इस्युखौ डिल खालामबाय थादों जे खुनु कारनाव रावबो ग्रुपजों आलादा आलादायै सिंगोलै बर' जेंनाखौ फोजोबनाय नङा बर' जेंनाखौ फोजोबनोब्ला गासैबो बर'नि स्टेक हल्डार बे स्टेक हल्डारखौ लाफानानैसो आलादा रायजोनि जेंनाया बड'लेण्ड जेंनाया सुस्रांजागोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानैसो बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि हाबाफारिया जागोन
जेरैबायदि NACN जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गासैबो सोमावसारग्रा आफाद हाथियार लाग्रा आफादखौ ज' खालामदों जेरैबायदि डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसनफोरखौ ससियेल अर्गेनाइजेसनफोरखौ ज' खालामनानै नागालेण्डनि NACNनि जेंनाखौ सुस्रांनो नागिरदों बर'फोरनि जेंना सुस्रांनायाबो जेरैबायदि आलफानि जेंना सुस्रांनाया लामायाव थांगासिनो दङ बड'लेण्ड जेंना बर'फोरनि जेंना सुस्रांनायाबो खेबसेनि थाखाय गणतान्त्रिक संगठन माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानै हाथियार हमग्रा आफाद सिजफायाराव थानाय NDP प्रग्रेसिभ NDPखौ लाफानानैसो जेंनाया खेबसेनो सुस्रांजागोन होननानै भारत सरकारा जोंनिसिम स्पष्ट मेसेज होदों बेनिखायनो खौसेथिबा जोङो थांगोन गावस्राबा जोङो जोबस्रांगोन इउनिटि थ्र स्ट्रागल बड'फाया बुंनानै गालांदों दा जोङो लुबैदों जेंना सुस्रांनायनि बेलायाव बर'नि माहारियारि आफाद सोमावसारग्रा आफाद राजखान्थियारि आफाद बयबो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआव बा सोमावसारग्रा आफादनि नेतृत्वआव खौसेयै सोमावसारनाय सावरायनाय बे हाबाफारिखौ लांनायनि गेजेरजों भारत सरकारजों बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि हाबाफारिखौ मावफुंनायाव बयबो एकमत होनांगौ होननानै दिनै आङो बे धर्नानि हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिनि दैदेनगिरि सोमावसारग्रा आरो गासिबो नेताफोरखौ आङो खावलायदों।